जों बेलाखि साम' नांलायमोन बागै वाटे बिसिं बिसिं फानो जों खवायाव मा थांलायखाया नों नायनो दै जों साब साब थांलाय नावा माबा जों साब साब थां होनबालाय आंनि लगिनि दै जोंनि रियांसा दै पारेन जों खराव बोरैखि थांलायखाया नायनो दै Apa sih yang kita lihat foto banyak kita buat naik jadi